आच्छा बेयाव जोङो बैसोनि जेंना सुस्रांनाय एबा प्रब्लेम अन एज बिनि सायाव जागोन। बेयो जाबाय साख्रिनि सानखान्थि क्लास बर' रावजों। नोंथांमोना मोनबाय थागोन, नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। बे भिडिअआव आङो मोन 6टा एबा 6टा बैसोनि सायाव माखासे जेंना जायफोरा साख्रिनि आनजादफ्राव फैयो बेनि माखासे बेसिक ट्रेडिशनेल मेथडजों फोरोंनाय जागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो माखासे बैसोनि जेंनाया एबा बैसोनि कुइसना माबायदि फैयो बेखौ हमनो हागोन आरो। बेयाव मोन 6टाल' सोंथिनि सलुसन खालामनाय जागोन आरो नेक्स्ट भिडिअआव बेनिफ्राय आङो एसे एडभान्स लेभेलनि माखासे बैसोनि जेंना सुस्रांनाय एबा प्रब्लेम अन एज बैसोनि सायाव माखासे जेंना बेनि आङो भिडिअ लानानै फैबावगोन। अब्ला फैदो जोङो बांद्राय गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायलांनोसै। फैबाय जोङो बैसो दिहुननाय जेंना सुस्रांनाय। गोसोआव लानांगौ बाथ्रा दं माखासे। जोंहा आनजादाव माबायदि कुइसन फैथावना बैसोनि सायाव सोरनिबा बैसोखौ दिहुननो थिननाय फैनो हागौ, नङाब्ला बैसोनि रुजुथायखौ दिहुननो थिननो हागौ, बेफोरबायदि जोंना फैनो हागौ आरोखि। अब्ला जोंहा बेबायदि बैसोनि जेंना सुस्रांनायाव माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ गोसोआव लानांगौ। बेनो जाबाय नै नोंथांमोना नुखाबाय बेयाव 1 नम्बराव लिरदों आथिखालनि बैसोखौ एबा प्रेजेन्ट एजखौ होनाय गैयाब्ला जोङो इंराजिनि मा एक्स एबा वाइ बेबायदि हमनानै लानांगौ आरोखि। हमबाय उमुकनि बैसोआ एक्स, उमुकनि बैसोआ वाइ बेफोरबायदि हमनानै लानांगौ फार्स्टआव। बेनि उनावहाय जुदि कुइसनखौ मोजाङै फरायनानै जुदि कुइसनाव सिगां होननाय सोदोब थायोब्ला एबा सिगां होननाय थायोब्ला जोङो मा खालामनांगौ दानि बैसोनिफ्राय जोङो दानख'नांगौ। खोथाय खोथा हमनानै लाबाय जेनेबा नैबे सासे राम, बेनि नामा मा जाहैबाय, बेनि रामनि दानि बैसो, रामनि खोथाय खोथा दानि बैसोआ माने रामनि प्रेजेन्ट एजआ हमबाय एक्स जाबायलायनो, एक्स बोसोर। रामनि दानि बैसोआ बेसेबां, एक्स बोसोर हमबाय आङो, 1 बोसोर हमबाय। ओमफ्राय बुंबायनो कुइसनाव 3 बोसोर सिगाङाव रामनि बैसोआ बेसेबांमोन। होमबा 3 बोसोर सिगां, 3 बोसोर सिगाङाव रामनि बैसोआ बेसेबां जागोन। होमबा सिगां होनबाथाय जोङो दानि बैसोनिफ्राय माइनास खालामनांगौ नोंथांमोन। x - 3 जागोन, x - 3 बोसोर जागोन आरोखि। बेखौ प्रेक्टिकेलि जों लायोबा हमनानै लाबाय दानि रामनि बैसोआलायनो 10 बोसोर, मिथिबाय खोथाय खोथा आरोखि। प्रेक्टिकेलि दानि रामनि बैसोआ 10 बोसोर जायोब्ला 3 बोसोर सिगाङाव बे बेसेबां जागोन, बा 3 बोसोर सिगाङाव बेयो बेसेबां जागोन, जोङो 10 - 3 = 7 बोसोर। होमबा 3 बोसोर सिगाङाव बियो मामोन, 7 बोसोरमोन आरोखि। होमबा नुबाय नोंथांमोना सिगां होननाय थायोब्लाथाय कुइसनाव जोङो दानि बैसोनिफ्राय सिगां बेसेबां सिगां होनदों बेखौ दानख'नांगौ। 3 बोसोर सिगां होनदोंबा 3खौ दानख'दो, 4 बोसोर सिगां होनदोंबा 4खौ दानख'दो, बेबायदि आरोखि नोंथांमोन। दाना फैदोलाय जोंहा नेक्स्टआव उन होननाय थायोब्ला दानि बैसोजों जों मा खालामनांगौ, दाजाबनांगौ, प्लास खालामनांगौ आरोखि। उन होननाय थायोब्ला हमनानै लाबाय खोथाय खोथा मोनसे एग्जाम्पल होनोसैलाय आं गाहायाव। बे जोंना सोरमोन, बे रामनि दानि बैसोआ जोंना मामोनलाय, प्रेजेन्ट एजआ प्रेजेन्ट एज, रामनि प्रेजेन्ट एजआ खोथाय खोथा एक्स बोसोर। होमबा 3 बोसोर उनावहाय बेसेबां जागोन, आफ्टार 3 इयार्स, बे बेसेबां जागोन, 3 बोसोरनि उनाव अट'मेटिकेलि बेनि बैसोआ मा खालामगोन, बारायगोन, नङा होमबा। होमबा बारायोब्ला जों मा खालामनांगोन, प्लास खालामनांगोन। 3 बोसोर उनाव बेयो जाहैगोन x + 3 बोसोर जाहैगोन। 3 बोसोरनि उनावहाय मा जागोन, x + 3 बोसोर जागोन। उनाव होनबाथाय नोंथांमोन मा खालामनांगौ, 3 दाजाबनांगौ। प्रेक्टिकेलि जों एग्जाम्पल लायोबा हमनानै लाबायनो रामनि दानि बैसोआलायनो 10 बोसोर, रामनि दानि बैसोआ बेसेबां, 10 बोसोर। ओमफ्राय आफ्टार 3 इयार 3 बोसोरनि उनाव बे बेसेबां जागोन, 3 बोसोरनि उनाव जोङो मा खालामनांगोन, उनाव होनबाथाय दाजाबनांगौ ना। 10 + 3 = बेयो बेसेबां जाहैगोन, 13 बोसोर जाहैगोन, नङा होमबा। 13 बोसोर, 3 बोसोरनि उनावहाय बिनि बैसोआ बारायगोन, 13 बोसोर जाहैगोन। होमबा नोंथांमोना बेखौ गोसोआव थाबाय जानो हागौ। दानिया फैदो नेक्स्ट मोनसेबाव फान होननाय थाब्ला दानिजों एबा दानि बैसोजों जों मा खालामनांगौ, सानजाबनांगौ आरोखि। फान होननाय थायोब्ला बेसेबां फान होननाय थायो, बे फानजों जों सानजाबनांगौ। 3 फान बा 3जों, 2 फान बा 2जों, 4 फान बा 4जों सानजाबनांगौ आरोखि। बेबायदि जोङो मोनसे एग्जाम्पल लाबावनो, नैखौ माखासे खोमोरनो आङो।
मोनसे एग्जाम्पल लानोसै जोङो फान होनबाथाय जोङो मा खालामनांगौ जुदि फान होननाय सोदोब थायोब्लाथाय जों मा खालामनांगौ सानजाबनांगौ लोगोफोर मा फान होननाय थायोबाथाय जों मा खालामनांगौ सानजाबनांगौ हमनानै लाबाय नैबे राम नङा होमबा ओमफ्राय नैबे सासेया जाहैबाय नैबे राम नैबे सासेया जाहैबाय मा साम सासेया राम आरो सासेया साम हमनानै लाबाय रामनि दानि बैसोआ बेसेबांनो रामनि दानि बैसोआ एक्स ओमफ्राय सामनि बैसोआ बेसेबांनो सामनि बैसोआ रामनि फाननै होननानै बुंबाय होमबा सामना बेसेबां जागोन रामनि बेसेबां रामनि फाननै होनबाथाय जों मा खालामनांगोन रामजों एक्सजों जोङो मा नै सानजाबनांगोन थारमाने नै एक्स जागोन आरोखि बेबायदि फान होनबाथाय जोङो बेबायदि सानजाबनांगौ प्रेक्टिकेलि जुदि जोङो बेखौ लायोब्ला रामनि बैसोआलायनो खोथाय खोथा 10 बोसोर हो रामनि बैसोआ बेसेबां 10 बोसोर रामनि बैसोआ 10 बोसोर ओमफ्राय सामनिया मा जाबाय रामनि फाननै नालाय 10 सानजाबनै समान समान 20 जागोन आरोखि 20 होमबा सामना 20 जाबाय ओमफ्राय रामना मा जाबाय 10 जाबाय होमबा मा जाहैबाय रामनि फाननै जाहैबाय सामना बेबायदि नोंथांमोना निस्सय बुजिबाय जानो हागौ फान होनबाथाय बेबायदि सानजाबो ओमफ्राय आथिखालनि बैसोखौ एक्स एबा वाइ हमनानै लायो आरो सिगां होननाय थायोब्ला जोङो दानख'नांगौ उन होननाय थायोब्ला जोङो मा खालामनांगौ दाजाबनांगौ बांसिन होननाय थायोब्लाबो दाजाबनांगौ ओमफ्राय खम होननाय थायोब्ला मा खालामनांगौ दानख'नांगौ दानिया फैदो जोङो माखासे एग्जाम्पलजों एबा एग्जाम्पलखौ फारि फारि नायलांनोसै मा फैदो जोङो फार्स्ट एग्जाम्पलाव दङ जोंना एक नाम्बार एग्जाम्पलाव फैबाय नै एक नाम्बाराव बुंदों कुइसना राम आरो सामनि बैसोनि दाजाब गासैया 50 बोसोर मा होननाय दं बेयाव नैबे राम ओमफ्राय नैबे साम राम आरो साम सानै दङ बिसोरनि बैसोनि दाजाब गासैया बेसेबां जायोनो 50 बोसोर आरो बिसोरनि बैसोनि रुजुथाया बेसेबां 3/2 जायोब्ला रामनि दानि बैसोखौ दिहुननांगौ नैबे रामनि बैसोआ बेसेबां बेखौ दिहुननांगौ होमबा जोंना रुजुथायाव होनाय दं बिसोरनि दानि बैसोआ होमबा जोङो बेखौ बानायोब्ला मा दानि बैसोफ्रा बेसेबां होनाय दङ आङो नोंथांमोन ट्रेडिशनेल मेथडजोंसो बानायगोन गोदो जायखौ जोङो स्कुलफ्राव सोलोंबोखादोंमोन बेबायदि ट्रेडिशनेल मेथडजोंनो सबसे इजिसिन जायो नाथाय समा गोबाव लानो हागौ खिन्थु बुजिनाया क्लियारलि जागोन आरोखि डाइरेक्टलि सर्टकाट मेथड बानायोब्ला जोङो दसे समनि उनावनो बावफिननाय जायो बेखायनो ट्रेडिशनेल मेथडखौ मोजाङै सोलोंनानै लाग्रोनाया गाहाम आरोखि अब्ला फैदो जोङो ट्रेडिशनेल मेथडजोंनो बेखौबो सोलोंसै समा गोबाव लायोब्लाबो रामनि दानि बैसोखौ जोङो मा खालामगोन रामनि दानि बैसोखौ जोङो रुजुथायाव दं नालाय बेखौ मा हमनानै लानांगोन 3x रुजुथायाव थाबाथाय हा ओमफ्राय सामनि दानि बैसोखौ बेसेबां हमनानै लानांगोन जोङो 2x दाना जोंहा एकर्डिं टु कुइसनाव मा बुंदों बिसोरनि बैसोखौ दाजाबोब्ला दाजाब गासैया बेसेबां जायोनो सानैनि बैसोखौ दाजाबोब्ला बेसेबां 50 जायो होमबा जों मा खालामनांगोन 3x जों जुदि 2x जों दाजाबोब्ला बेसेबां 50 जायो बेबायदि इकुवेसन बानायना लानांगोन समानथाइ बानायनानै लानांगोन लोगोफोर समानथाइ खालामखांनायनि उनावहाय बेखौ जोङो जेरै हायो जाय जेरै थाङो बेबायदि जोङो बेखौ सल्भ खालामनानै जोङो दिहुननो नाजानांगौ होमबा जों बेखौ सल्भ खालामसै 3x + 2x बेसेबां जायो 5x नङा होमबा इकुवेल टु ओरैहाय 50 जुदि x खौ लाखियोब्ला 5आ 50 खौ रानोब्ला बेसेबां 10 जाबाय नङा होमबा 10 x नि माना 10 मोनबाय होमबा दा सोरनि बैसोखौ दिहुननांगौ रामनिखौ दिहुननांगौ होमबा रामनि बैसोआ बेसेबां जागोन रामनियाथ' 3x मोन नालाय 3 × 10 बेसेबां जागोन 30 बोसोर जागोन 30 बोसोर होमबा रामनि बैसोआ बेसेबां जागोन रामनि बैसोआ नैबे अपसन बि 30 बोसोरा जागोन जुदि सासे सामनिखौ सोङोब्ला बेसेबां जागोन सामना 2x नालाय 2 × 10 = 20 इयार जागोन सामनिखौ सोङोब्ला सामना बेसेबां जागोन सामना 20 जाबाय ओमफ्राय रामना बेसेबां रामना 30 दाना सानैजों दाजाबबा जों बेसेबां मोनो 50 मोनो बे नोंथांमोना निस्सय बुजिबाय जानो हागौ दानिया फैदो जोङो सिगां लांदोनि 2 नम्बर कुइसन दानिया जोङो फैबाय 2 नम्बर कुइसनाव बुंदों बिफानि बैसोआ फिसाज्लानि बैसोनि फाननै
नै फानहोनबाथाय जों मा खालामनांगौमोनलाय सानजाबनांगौ होननानै बुंखादों सिगाङावनो दा फाननै मायनि नै सानजाबनांगोन आरो बिसोरनि बैसोनि दाजाब गासैया बेसेबां 60 बोसोर अब्ला फिसाज्लानि बैसोआ बेसेबां फिसाज्लानि बैसोखौ दिहुननो थिनदों हमनानै लाबाय नैबे फादार बेयो एफ माइनि फादार ओमफ्राय नैबे फिसाज्ला आरोखि बे सन बे दाना मा होननानै बुंदों बिफानि बैसोआ फिसाज्लानि बैसोनि फाननैनो फिसाज्लानि बैसोखौ जोङो मा हमनानै लानांगोन एक्स हमनानै लानांगोन फिसाज्लानि बैसोआ जुदि एक्स जायोब्ला बिफानिया बेसेबां जायोनो फिसाज्लानि फाननै होमबा फिसाज्लानि फाननै नालाय जों मा खालामनांगोन फिसाज्लानि फाननै मायनि जोङो फिसाज्लाजों नै सानजाबनांगोन x into 2 equal to 2x जागोन होमबा बेनिफ्राय जों मोनथिबाय मा फिसाज्लानि बैसो बेहाय जोङो सन लेनसै फिसाज्लानि बैसोआ बेसेबां x ओमफ्राय फादारना बेसेबां जागोन फादारना फिसाज्लानि फाननै माने फिसाज्लाजों 2 सानजाबबा बेसेबां जायो 2x दानिया एकर्डिं टु कुइसनाव मा खालामनांगौनो सानैनि बैसोखौ दाजाबबा बेसेबां जायो 60 जायो होमबा फिसाज्ला प्लास बिफाजों जुदि प्लास खालामोब्ला बेसेबां ओंखारगोन बेयो 60 बेबायदि दाना इकुवेसन जालायबाय मोनसे बियो होमबा बेखौ जों मावफुंलांनांसिगोनलाय सल्भ खालामनांसिगोन सल्भ खालामबा मोनगोन x प्लास 2x बेसेबां 3x इकुवेल टु ओरै 60 x खौ लाखियोब्ला जोंना मा 60 खौ 3 आ रानबाय बेसेबां मोनखो 20 मोनबाय x नि माना बेसेबां 20 दा सोरनि बैसोखौ दिहुननो थिनदों बेयाव फिसाज्लानि बैसो फिसाज्लानिखौ x लादोंमोन नालाय x आ बेसेबां मोनखो दा 20 फिसाज्लानि बैसोआ 20 होमबा अपसनाव 20 दंना गैया अपसन नाम्बार ए 20 बोसोर होमबा बेयो बिनि मा जागोन कारेक्ट एन्सार आरो बिफानिखौ सोंब्ला बेसेबां जागोन बिफाना 2x मोन नालाय 2 into 20 इकुवेल टु बेसेबां 40 जागोन बिफाना 40 होमबा साननानै नायदो नोङो बिफानिया 40 मायनि बियो फिसाज्लानि फाननै जागोन ना जायाखै फिसाज्लानि डाबल ना बियो नै 40 नालाय फिसाज्लानि डाबल जाबाय फाननै जाबाय बे आरोखि नोंथांमोना निश्चय बुजिबाय जानो हागौ दानिया फैदो जोङो 3 नम्बर एग्जाम्पल लाबावनोसैलाय एबार 3 नम्बर कुइसनाव फैबाय 3 नम्बराव कुइसनाव बुंदों मा ए आरो बि नि दानि बैसोनि फारागा बेसेबांनो 15 बेयाव फाराग होदों डिफारेन्ट होनबाथ' जों मोनथिखागौ माइनास खालामनांगौ नङा होमबा फाराग होनाय थायोबाथाय जोङो मा खालामनांगौ दानख' नांगौ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय फाराग होनोब्ला जों मा खालामनांगौ दानख'नांगौ बा ए आरो बि नैबेयाव दङ ए नैबे हमनानै लाबाय बियो ए नैबे सासेया जाहैबाय बि नङा होमबा बिसोरनि बैसोनि फारागा बेसेबां होनाय दङ 15 फारागा बेसेबां 15 बोसोर आरो बिसोरनि बैसोनि रुजुथायाबो बेसेबां 2:5 होनाय दङ रुजुथाया बेसेबां 2:5 अब्ला ए नि बैसोआ बेसेबां ए निखौ दिहुननांगौ बा रुजुथाय होनाय थायोब्ला जों बेखौ माबायदि हमोमोनलाय ओरैहाय ए नि दानि बैसो बैसोआ बेसेबां जागोन 2x ओमफ्राय b नि दानि बैसोआबो बेसेबां जागोन 5x दाना एकर्डिं टु कुइसन फाराग होनदों नालाय जोङो दानख'दो देरसिननिफ्राय दुइसिनखौ 5x निफ्राय 2x खौ दानख' 5x निफ्राय 2x खौ दानख'दो फारागा बेसेबां जायोनो 15 दाना बेखौ फार्दार सल्भ खालामबा जों 5x आव 2x थांबा बेसेबां मोनगोन 3x इकुवेल टु ओरैहाय 15 नङा होमबा जायगा थैखौ आं गोजौआव लानोसै x खौ लाखियोब्ला जोङो मा 15 खौ 3 आ रानबाय इकुवेल टु बेसेबां 5 मोनबाय नङा होमबा 5 दानिया सोरखौ दिहुननो थिनदों ए नि बैसोआ बेसेबांमोन ए नि बैसोआ 2x मोन नङा होमबा नै 2x माइनि मा जागोन 2 into x माइनि 5 मोनबाय नालाय इकुवेल टु 10 जागोन 10 होमबा ए नि बैसोआ बेसेबां जागोन 10 बोसोर अपसन नाम्बार बि आ बिनि कारेक्ट एन्सार आरोखि नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ निस्सय जुदि बि निखौ दिहुननो थिनोमोनब्ला बेसेबां जागोन बिना 5x नालाय जोङो मा खालामनांसिगोन 5 जों 5 सानजाबनांसिगोन 25 मोनगोन आरोखि बिना बिनिखौ दिहुननो थिनबा 25 दा कुइसनाव ए निखौसो थिनदों नालाय ए ना बेसेबां ओंखारगोन 10 बोसोर ओंखारगोन आरोखि बे दानिया फैदो आरो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै दाना 4 नम्बराव जोङो फैदो 4 नम्बराव मा होनदों नायो कुइसना ए आरो बि नि दानि बैसोनि रुजुथाया बेसेबां होनाय दंखायो बेसेबां 6:9 8 रुजुथाय 9 होनाय दंखायो आरो बिसोरनि बैसोनि दाजाब गासैया बेसेबां 68
दाना 10 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि रुजुथाया बेसेबां जागोन रुजुथायखौ दिहुननांगौ होमबा जोङो बेयाव एनि बैसोखौ एनि दानि बैसोखौ हमनानै लानोसै बेसेबां रुजुथायाव दं नालाय बेयो बेसेबां जागोन 8x जागोन ओमफ्राय बिनि दानि बैसोआ बेसेबां जागोन बिना 9x जागोन दाना बिसोरनि दाजाब गासैया 68 नालाय मा बेयाव जोङो खालामनांगोन 8x plus 9x दाजाब गासैया बेसेबां जायोनो 68 जायो दा मोननैजों दाजाबदो दाजाबा बेसेबां मोनगोन 17x is equal to 68 दा x खौ लाखिब्ला जों मा 68 खौ नैबे 17 आ रानगोन 17 आ जुदि रानोब्ला बेसेबां मोनगोन 4 मोनोब्ला जोङो a नि बैसोआ बेसेबां जासिगोन a नि बैसोआ 8 into 4 बेसेबां जागोन 32 बोसोर a नि बैसोआ बेसेबां 32 बोसोर ओमफ्राय b नि बैसोआ बेसेबां जागोन बिना 9 सानजाब 4 बेसेबां 36 बोसोर जागोन बेयो बेनिफ्राय जों मा मोनथिबाय a नि दानि बैसोआ 32 बोसोर ओमफ्राय b नि दानि बैसोआ बेसेबां 36 बोसोर दा नेक्स्ट कुइसनाव जोंना बुंबावदों 10 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि रुजुथाया बेसेबां 10 बोसोरनि उनाव होनदों उनाव होनबाथाय जों मा खालामोमोनलाय दाजाबो नङा होमबा उनाव बेसेबां उनाव 10 बोसोर उनाव 10 बोसोर उनाव a नि बैसोआ बेसेबां जागोन a नि बैसोआ जोंहा 32 मोन नालाय 10 दाजाबनांगोन 10 दाजाबबा बेसेबां मोनगोन बेखौ 42 नङा होमबा 42 ओमफ्राय b नि बैसोआ बेसेबां जागोन b नि बैसोआ जोंना दा 36 मोन नालाय 10 बोसोर उनावबा 10 बोसोर दाजाबदोलाय बेसेबां जागोन दाजाबबा जोंना 46 दाना रुजुथाय होनदोंना therefore रुजुथाय दिहुनदो 42:46 रुजुथाय दिहुनबा जों बेखौ दानदो 2 जों दानबा 2 सानजाब बेसेबांजों दाननो हागोन जों बेखौ 2 सानजाब 21 होबा 42 ओमफ्राय 2 सानजाब 23 होबा 46 होमबा एन्सारा ओंखारगोन बेनाव 21:23 रुजुथाया दिहुननो थिनोब्ला बेबायदि दिहुननांगोन लोगोफोर होमबा बेनि एन्सारा बेसेबां 21:23 नैबे अपसन नाम्बार D आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन बेबायदि रुजुथायखौबो दिहुननो थिननो हागौ दानिया फैदो जोङो आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै दानिया फैदो जोङो 5 नाम्बार एग्जाम्पलाव फैलायबाय बेबो रुजुथायनि बेयाव बुंदों कुइसना A आरो B नि आथिखालनि बैसोनि रुजुथाया बेसेबां 3:1 आरो 4 बोसोरनि सिगां सिगां होनदों बेयाव सिगां होनबाथाय जोंहा मा खालामोमोनलाय माइनास खालामनांगौ बिसोरनि बैसोनि रुजुथाया 4:1 जायोब्ला A नि दानि बैसोआ बेसेबां जागोन होमबा जों गिबियाव बिसोरनि बैसोखौ हमनानै लाग्रोनोसै नैबेनिफ्राय A नि दानि बैसोखौ आङो हमबाय बेसेबां रुजुथायाव दं नालाय x लादेरनांगोन 3x ओमफ्राय b नि दानि बैसोआ बेसेबां जागोन b नि दानि बैसोआ 1x ओमफ्राय 4 बोसोरनि सिगां होनदों बा 4 बोसोरनि सिगां होनबाथाय जोंहा मा खालामोमोन माइनास खालामोमोन 4 बोसोरनि सिगां बा a नि बैसोआ बेसेबां जागोन 4 बोसोरनि सिगां a नि बैसोआ जोंना जागोन बेसेबां 3x - 4 ओमफ्राय b नि बैसोआ बेसेबां जागोन b नि बैसोआ जागोन जोंना 1x 1 खौ होआबाबो जाबाय 1x - 4 जागोन बियो दाना बिसोरनि बैसोनि रुजुथाया बेसेबां जाहैगोन 4:1 होमबा एकर्डिं टु कुइसनाव मा जाहैगोन 3x - 4 x - 4 इकुवेल टु बेसेबां जाहैगोन 4:1 जाहैगोन दाना बेखौ जोङो सल्भ खालामनांसिगोन सल्भ खालामबा 3x - 4 डिवाइड बाय मा लिरनो हायो बेखौ x - 4 इकुवेल टु 4:1 खौ बोरै लिरनो हायो 4/1 लिरनो हायो दाना बेखौ जोङो फार्दार सल्भ खालामलांनो आरो क्रस माल्टिप्लिकेसनजों नैबे 1 आ बे 1 जों 3x जों सानजाबदो 3x ओमफ्राय 1 जों -4 जों सानजाबबा -4 इकुवेल टु ओमफ्राय नैबे x - 4 खौ सोर सानजाबगोन नैबे 4 आ सानजाबगोन ओरैहाय 4 into x - 4 बेखौ जों बानायलांनो हाखायो ओरैहाय 3x - 4 इकुवेल टु 4 जों x जों सानजाबा 4x 4 जों -4 जों सानजाबा -16 नङा होमबा बे दाना एखे बिदाबजों एखे बिदाब खाथि खाथि लिरदो बेयावबो 3x दं नैबेयाव 4x दं 3x 4x आ ओरै समान समान ओरै बारबोबा बेसेबां जागोन -4x इकुवेल टु ओरैहाय -16 ओमफ्राय नैबे -4 खौबो समान समान बारनानै आगदाथिं लांबा +4 जाहैसिगोन होमबा बेनिफ्राय जों मोनबाय 3x निफ्राय 3x - 4x प्लास माइनासबाथ' माइनास जायोना 4x निफ्राय 3x थांबा -x थागोन इकुवेल टु नैबेना मा थागोन -14 आव 16 आव 4 थांबा बेसेबां थागोन 12 दा नैबे माइनास कैंसिल होमबा x आ बेसेबां थाबाय x आ इकुवेल टु
12 थाबाय आरोखि एक्सआ 12 दा सोरनि बैसोखौ दिहुनसिनदों ए नि दानि बैसो होमबा ए नि दानि बैसोआ बेसेबां जागोन ए नि दानि बैसोआ जोंना मामोन 3x मोन ना 3x नालाय 3 into x आवथ' जों 12 मोनबाय नालाय 12 सानजाबदो होमबा बेसेबां जागोन बे 36 ओंखारगोन एन्सारा होमबा 36 ये बोसोर जागोन एया नैबे अपसन नाम्बार ए 36 आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन 36 मा बोसोर नोंथांमोना बेबायदि सल्भ खालामनायखौबो रोंनांगोन बेयो एलजेब्रिक इकुवेशन सल्भ खालामनाय बेखौ नोंथांमोना मोजाङै रोंग्रोनांगोन अब्लासो बेखौ बेबायदि खालामनो हागोन आरोखि समा गोबाव नांनो हागौ नाथाय खिन्थु एन्सारा कारेक्टआनो जाहैगोन बे ट्रेडिशनेल मेथड नालाय दानिया फैयो जोङो जोबथा मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै दानिया जोबथा मोनसे फैबाय 6 नम्बराव बेनि जोबथा 6 नम्बराव जोंना कुइसना बुंदों माया आरो सायानि आथिखालनि बैसोनि रुजुथाया 6:5 माया आरो साया दङ नैबे हमनानै लाबाय नैबे माया नैबे सासेया जाहैबाय मा साया दाना बिसोरनि बैसोनि रुजुथाया बेसेबां होननाय दंखायो 6:5 नङा होमबा दानिफ्राय 15 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि रुजुथाया 9:8 जाहैगोन 15 बोसोरनि उनाव होनबाथाय जों मा खालामनांगौमोनलाय उनाव होनबाथाय जोङो प्लास खालामनांगौ आरोखि बा दानि बैसोखौ हमनानै लाग्रोनोसै जोङो नैबे गाहायाव लिरगोनसै आं मायानि दानि बैसोआ बेसेबां जागोन 6x ओमफ्राय सासेया सोरमोनलाय साया सायानि दानि बैसोआ बेसेबां जागोन जोंहा 5x जागोन बेबायदि रुजुथायाव दं नालाय बेबायदि हमनानै लानांगोन जोङो ओमफ्राय 15 बोसोरनि उनाव होनदों नालाय बेखौ लिरनांसिगोन जों बेयाव 15 बोसोरनि उनाव 15 बोसोरनि उनाव बिसिनि बैसोआ बेसेबां जागोन मायाना बेसेबां जागोन मायाना 6x प्लास 15 उनाव होनबाय नालाय जोङो दाजाबनांगोन ओमफ्राय सायाना बेसेबां जागोन सायाना जागोन 5x प्लास 15 जागोन आरोखि दानिया बेयाव बानायनोसै आङो एकर्डिं टु कुइसन सोंलु बायदिब्ला जोंना बेसेबां जागोन बिसोरनि बैसोनि रुजुथाया 9:8 जाहैगोन होमबा आं बेखौ डाइरेक्ट खालामबा रुजुथाय महराव लिरबा ओरैहाय 6x प्लास 15 डिवाइड बाय 5x प्लास 15 ओमफ्राय बेसेबां जाहैगोननो 9/8 जाहैगोन बेबायदि हा बिनि उनावहाय बेखौबो क्रस माल्टिप्लिकेसन खालामनांसिगोन दाइना नैबे 6x जोंबो सानजाबनांगोन आरो दाइना नैबे 15 जोंबो सानजाबनांगोन ओमफ्राय नैबे 9 आ माजों नैबे 5x जों सानजाबगोन खनसे आरो 9 आ नैबे 15 जोंबो खनसे सानजाबगोन अब्ला बिदि जों सानजाबसै 8 जों सानजाबग्रोनोसै आङो 6x प्लास 15 ओमफ्राय ओरैहाय मा होनदों 9 आ 5x प्लास 15 जों सानजाबगोन दाना जों सानजाबाव बेसेबां मोनगोन 9 जों 6x जों सानजाबदो जों बेसेबां मोनो 48x प्लास 9 जों 15 जों सानजाबनांसिगोन बेसेबां मोनगोन 120 इक्वल टु 9 जों 5x जों सानजाबा 45x प्लास 9 जों 15 जों सानजाबनांगोन जोङो बेसेबां 135 मोनगोन दाना जोंहा एखे बिदाबखौ खाथि खाथि लिरदो नै बेयाव 48x दं ओमफ्राय ओरै समान समाननि आगदाथिं 45x होमबा बेखौ आङो आगसिथिं लाबोदो होमबा 48x नैबे प्लास नालाय प्लास 45x नालाय ओरै समान समान बारबोबा माइनास 45x जाफैगोन हा बेनि उनावहाय ओरै समान समान ओमफ्राय बेसेबां थाखो 135 ओमफ्राय नैबे 120 खौ आङो ओरै समान समान बारनानै आगदाथिं लांबा माइनास 120 जाहैगोन दाना माइनास खालामदो 48x निफ्राय 45x थांबा 3x नङा होमबा बे समान समान 135 निफ्राय 120 दानख'दो होमबा बेसेबां मोनगोन 15 दाना जुदि x खौ लाखियोब्ला 15 खौ 3 आ रानदो आं जायगा थोला नालाय नैबेयाव लिरनोसै हा x खौ लाखिबा 15 खौ 3 आ रानबाय बेसेबां मोनखो 5 मोनबाय नङा होमबा 5 दाना जोंहा माखौ दिहुननो थिनदोंमोन बेयाव अब्ला मायानि दानि बैसोआ बेसेबां मायानि दानि बैसोआ बेसेबां मोनलाय 6x नङा होमबा 6x आव जोङो मा खालामदो 6 into दा 5 मोनबाय होमबा बेसेबां मोनखो 30 इयार्स आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन मायानि दानि बैसोआ बेसेबां 30 बोसोर नैबे अपसन नाम्बार बि आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन बेयो दाना जुदि सायानिखौ दिहुननो थिनबा बेसेबां जागोन सायाना 5x नालाय 5 into 5 बेसेबां 25 इयार्स जागौमोन आरोखि बेयो नङा होमबा बेखिनियावनो आङो गासै मोन 6टा कुइसननि सल्भ खालामनानै होबाय नोंथांमोना जानो हागौ भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो बेनि पार्ट 2 खौ नेनानै थाबानो जाबाय आङो एसे एडभान्स लेभेलनि लाबावगोन पार्ट 2 बैसोनि सायाव अब्ला दिनैनि भिडिअआबो बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों